माबायदि गोजांबाय गोजांबायना गोजांबाय जों गोजांजोब्बाय गोजांजोबदों माने भुटान पाहारावसो नुदोंमोन दा नागा पाहारावबो नुबाय नागा पाहारनि बर' आंनि आखाइजों खुद सुनाय आबाया हारसिं बेखौ माने बानायदों आरो ना Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel, लवगwफोर दिनैनि vlogआ जाहैगोन नागालेण्डआव जोङो दा डिमापुराव दङ ओमफ्राय जों दा फैदों काचारी रुइन्स नायनो जोंनि बायखान्दा नोगोरि थ' नोंथांमोनखौ दिनै जेसे हागौ आं देखायगोन ओमफ्राय जों कहिमायावबो थांगोन थ' दिनैनि vlogखौ नायलांबाय थादो PM सिम तो लोगोफोर जों हाबबाय काचारी रुइन्स राजबारियाव आंजों लोगोसे दङ आंनि फ्रेन्ड डेजी नै बिथाङा ओमफ्राय बिथांनि बेवाइफोर आदा ओमफ्राय मिस्टारा ओमफ्राय आरो लोगोसे दङ बिथिं आदा जागोन आं बेवाइसो जागोन एक्चुअली ना रिलेसनाव जाहैबाय महादेव ब्रह्म दा नागालेण्ड पुलिसाव दा मा होनो जब मावगासिनो दं सार्भिस मावगासिनो दं IGB जों थायो दिनै दा एसे जोंखौनो माने बेनि बागै एसे फोरमायना होदो आरोना जों जे जोंनिख्रुइ बांसिन नोंथाङा मिथिगोन थ' एसे आंनि भिउवार्सफोरनो एसे बुजायना होदो खोन्थाना होदो माबायदि मा औ गोजोनबाय बेथ' बुंनो थाङोबा नोंसोर दिनै नोंथांमोना बेरायनो फैदों जोंनि जेनेबा मोनसे जारिमिनारि जायगायाव आरो बे डिमापुर होनबा जोंनि बर'नि जारिमिनारि जायगा होननानै बयबो मिथिखायो बे जारिमिनारि जायगा बुंबा मोनसे सिनाय जों मोनसे इन्टारेस्ट लाना फैयो जोंनि जायगानिफ्राय माने बे राजबारिखौनो नायनो आरो बेहाय बेखौ जोंनि राजबारि होननानै मिथियो जोङो बेहाय बयबो बेखौ राजबारिखौ जोंनि बर'नि राजबारि नङा डिमासानि राजबारि नङाब्लाबो मेसनि राजबारि बिदिखौ बुंनो हाया जों बेहाय कमन आरो जे जों कचारी राजबारि होननानै बेखौ मोनथि मोनो आरो दा बिदिनो बयबो बेनि थागिबिफोरा बेखौ मेनटेन खालामनाय जेनेबा साफा खालामनाय मा खालामनाय बेनि थागिबिफोरानो आखायाव लादों आरो बेखौ मोनसे सेन्ट्रेला लानानै आगोलावथ' लांदांसिदांमोन दा एकदमनो बाउन्डारि खालामना समायना लाखिदों आरो खालामदों दा बिदिनो बेनि ओनसोल लकेलिटिफोरानो नायो आरो जायखिजाया डिमासा बर' मेस बिसोरनो बेखौ कन्ट्रल खालामो आरो कभार खालामो माने लोगोफोर साथा लानांबाय अखा हाबाय माने बिराद गोसा नङा एसे एसे अखा थाइफ्रिदों किन्तु मोजां मोनदों बोथोरखौ मानोना मैया बिराद गरम मोनबायमोन दिनै एसे थान्दा थान्दा मोजां मोनदों दा नै ओरै देखायनांसिगोन नोंथांमोननो माने बेनि सिङाव हाबनो मोनासै आरो लोगोसे दिनै सानडेबो बेनिखायनो बन्दबो जानो हागौ सानडेखाय बन्द ना दिनै ना ओरैबाबो हाबनो मोना बेयाव दाना नङा हाबनो होखाला सिङाव हाबनो होखाला आगोल होयोमोन आच्छा आच्छा दा थारमाने फैबाबो बेनिफ्रायनो नायनांगोन माने आच्छा बै जों गोदो थिग नुफैनाय आरो बे मोनसे ना बे मोनसे मोननैनि गेजेराव जायखिजाया बियो हा सिङाव गोदोसोना दंमोन आरो JCB जों बोखांनानै दा आजिखालि बिदि मडिफाइ खालामनानै समायना खालामना दोनबाय आरो बेखौ जों नुनाय बादिब्ला आच्छा बेखौ माने राजमेहलनि फुख्रि होननानै बुङो आरो बयबो बे राजबारियाव बेनो मोनसे फुख्रिमोन गोदो दैफोरबो थायोमोन समायनामोन आरो दा एसेबांथ' मेनटेनबो बारा गैया लाना दा दैफोराबो एसेबां जमा जाला आरो दा बेखौनोथ' खोनानायाव बेखौनो खोनायो राजा रानिया दुगैनाय बादि औ दा मोजां खालामजोबगासिनो आरो दा दैलाङाव एसे थागोन आरो दै ना थायो दैलाङाव ruins of monoliths, ruins of fort and monoliths.
बेनो औ हा मेन गेटआ बेनो आरो राजबारिनि आगोलाव बेजोंनो हाबनो होयोमोन दाना ओमफ्राय मानि थाखाय जाहोना बेखौ जोंबो एसेबां मोजां खोन्थानो रोङा खिन्थु बेखै थाला मारिना लायो आरो गेटखौ बन्द खालामो बेखौ हाबनो होआ आरो बेनो मेन गेट आरो जायखिजाया राजबारिनि गोदोबो बिदिनो हाबोमोन आरो औ गोदो बिदिनो हाबोमोन एन्ट्रेन्स ओमफ्राय लोगोफोर दा जों बेनिफ्राय थांसै ओमफ्राय जों थांगोन कहिमायाव दा ओमफ्राय कहिमायाव थांनाय सिगां जोङो डिमापुरावनो सासे आबौखौ लोगो हमना थांगोन बे आबौआ जोंनि बाक्सानिनोमोन ओमफ्राय बिथाङा बेयाव डिमापुराव सेटेल जाबाय बोरै बोरै बेयाव फैखो बोरै बोरै माबायदि बेयाव सेटेल जानो मोनखो बेफोरनि बागै एसे मिथिना लांसै थ' नायलांबाय थादो भिडिअखौ जोंहानि आंनि सोमोन्दोआव आबौ जायो रामेश्वर बसुमतारी बिथाङा जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो फेगुरि सिमला फेगुरि गामिनिमोन आरो खिन्थु दाथ' गामिनि गोदोमोन आरो खिन्थु फैनानै आबौआ खय बोसोरसो जाखो आबौ बेहाय नोङो 54 नालाय सानदो आरो औ 54आवनो फैनाय ओमफ्राय आबौआ नों सानदो दा बेयो एक्स रेन्जार आरो बे फरेस्ट डिपार्टमेन्टआव रेन्जार पस्टनिफ्राय पेन्सन मोनदों आरो बेनिफ्रायनो बेहाय बेयो नागालेण्डआवनो डिमापुराव रायजोआव पुराना बाजार बे मडेल कल'नि बुङो बेखौ बेहाय माने थागिबि हिसाबै दङ आरो बे आबौआ मेट्रिक पासआबो आं डिमापुरावनो जादों ओजोंनिफ्राय फेल जानानै फैनानै आरो बेयाव रिजइन खालामदों फैनानै ओरैनो खुनुरुखुमै ओजों थांलाय उनाव देबलाल होननाय सासे एमएलए दंमोन जोंहा बे एमएलएआव बेखौ मदद होनायखाय आंखौ डाइरेक्ट थांना फरेस्ट डिपार्टमेन्टआव सोहैबाय आरो बेनि मेस बे एमएलएआ बेनि मेस ट्राइबनिमोन आरो उनाव 1963 आव जोंखौ माने मेस डिक्लेयार होदों मेस डिक्लेयार जिथिया होयो आंखौ सोंबाय आरो अफिसाव नों मेस लिरनो ना बसुमतारी लिरनो नोंथ' मेसखौ लानांगोन ना आं मेस लानांगौब्ला आं थफ्लाबोनो थांसिगोन नांगौ आं माबोरै गुस्लायनो जोनोमनिफ्रायनो आं बसुमतारी लिरना फैबाय आरो दिनै मारा हरखाब आं मानो मेस लिरनो मेसनि अर्थ'खौ आं मिथियानो ब्रिटिशाथ' म्लेस होननानैसो बुंलांदों आं बेयाव थाङा नांगौब्ला आं थफ्ला बोननानै थांसिगोन होनना बुंदों जेलि आंमोन बसुमतारी केनेका नगरि थाखिबो बिदिबो क्लिनिक जों खामानि मावनो जाना फैदों जों खामानि मावनो जादों होननानै जितबार खालामना थानायानो बे फैनायाथ' आं 1954 आव फैनाङो आरो एपइन्टमेन्टआ आं 62 आव मोनदों टाइटेलखौ सोलायासै आरो ना सोलाया ओमफ्राय लोगोफोर आब'मोननिफ्राय दा बिदाय लाबाय ओमफ्राय जों थांनो ओंखारबाय कहिमायाव थ' बिदाय लानाय सिगां मोनसे फट' माने मेम'रि हिसाबै थाबाय आरो जोंजों लोगोफोर आं मिथिनायाव कहिमाया डिमापुरनिफ्राय कहिमासिम 68 किल'मिटार जायो ओमफ्राय आगोलाव खोनानो मोन्दोंमोन जे लामाया बारा थिग नङा नाथाय जों जेब्ला नुफिनबाय पुरा मोजां लामाया जेबो गाज्रि लामा मोनाखै पुरा लामाया आगोलनिख्रुइ साबसिन जाबाय बानायगासिनो थ' जोंना बारा टाइम लायासै कहिमासिम सफैनायाव नै कहिमाया सफैबायानो जोङो लोगोफोर जों दिनै पुरा लाकि बायदिनो होननांगोन मानोना दिनै सानडे कहिमाया खिन्थु बन्द थायो दिनै जों मा दखानफोरखौ खुलिनाय नुदों ना जैजि बे लाकि जों कहिमायाव हाबबाय दा जों थांगासिनो दङ सिमेट्रि ना वार सिमेट्रि नायनो थाखाय थ'दो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो एक्चुअली लोगोफोर दिनै मादार्स डे बेनिखायनो तारमाने कहिमायाव मादार्स डे सेलिब्रेसन दङ बेनिखायनो पुरा दखानफ्राबो खुला लोगोसे ट्राफिक जाम ओरैबायदि ट्राफिक जामाव जों फसिबाय थ' जों वार माने सेमेट्रियाव थांनो मोनासै थ' जों डाइरेक्ट दा थांगासिनो दङ हर्नबिल माने जेराव हर्नबिल फेस्टिभेल जायो बे जायगाखौ नायनो थाखाय थ' नागा हेरिटेज भिलेज नै जों सफैबाय थ' थांसै कहिमायावथ' सफैबाय जों हर्नबिल फेस्टिभेल जेराव जायो बेयाव सफैबाय नाथाय ओरैबायदि अखा ओमफ्राय मिथिला आरो बे एटु जायगाखौ कि कय किसुमा ओरैबायदि अखा बोथोरा माने गोजांबायबो थ' जेसे हागौ देखायनो नाजागोन नोंथांमोननो नायलांबाय थादो बेयावनो जायो हर्नबिल फेस्टिभेला नागा हेरिटेज भिलेज बै गोजौआव लिरनाय दङ नोंथाङाथ' माने गोबां ब्लग नुखादों अलरेडि
हर्नबिल फेस्टिवलनि नाथाय दाथ' फेस्टिवल गैया जों ओरैबाबो जे जायगायाव फेस्टिवला जायो बेयावनो सफैदों आरो दा लांनोसै देनांहाय नायनोसै फैनो हायो ना हाया फेस्टिवलाव आसा थाबाय आरो ओमफ्राय दा पुरा बोथोरा एकदम अखा हागासिनो गोजांबायबो मैया गरम मोनदोंमोन दिनै दायाव फैनानै गोजांदों आरो बार खोलो खोलो दं थ' जों हाबबाय जेराव माने बिदि डिसप्ले खालामना दोनदों आरो ना ओमफ्राय एन्ट्रि खालामनायावनो जोंनिखौनो मोनो आरो ना काचारी नद्रां थारमाने न' एक्चुअली काचारी न' बेखौ नद्रां औ आदा औ मरं चलो चलते हैं माबायदि गोजांबाय ना गोजांबाय फेस्टिवलखौथ' बयबो नायो नाथाय माने अफ सिजनाव माबायदि जायो बेखौ नोंथांमोननो आं देखायगोन आंनि ब्लगाव हर्नबिलाव माने जेब्ला हर्नबिल फेस्टिवल जाया होनब्ला माबायदि थायो बेखौनो देखायनोसै आरो नोंथांमोननो दा बिदि बन्धजोब जों गोजांजोब्बाय गोजांजोबदों आरो एसे गोजौ थांगासिनो दङ जोङो बिथिंबो बिदि ट्रेडिसनेल न'फोर दङ ओमफ्राय बे न'आ जाबाय गार'फोरनि होननानै होनदों बेयाव लिरनाय दङमोन आरोना जा मोजां बानायदों जुम्प' लहा ट्राइब लथा मुरं माने न'नि स्टाइला जा मोजांथार फेस्टिवल जाबाथाय बेयाव जानाय लोंनाय सब थायो मोसानाय रंजानाय दिनै खालि न' थ' नोंथांमोननो ओरैनो देखायनोसै आरो आं एबारनिया जाबाय सुमिकि ट्राइब बिथांमोना थारमाने बिदि न'नि मोखाङाव बिदि गायना दोननांगौ आरो जों जेरै माने सिजौ बाथौ थायो जोंनाव ओमफ्राय न'नि डिजाइना जा मोजां न'फोरखौ खिन्थु बिराद मोजां नुदों आरोना आङो माने स्टाइलफोरा औवानि दंफांनिनो बानायदों इमान मोजां स्टाइलाव बानायनो हादों बिराद फसायबाय आं न'फोरखौ लोगोफोर नै हर्नबिल दाउनि माने बिदि स्टेचु वुडेन स्टेचु बानायना दोनदों दंफाङाव हासुं दंफांनि अखा हागासिनो दं लोगोफोर हर्नबिल नै दाउनि जा मोजां बानायदों बेनो जाबाय मेन स्टेडियाम आरोना जेराव प्रग्रामफोरा जायो बेयाव मानसिफ्रा जिरायो बेयाव पारफरमेन्स जायो लाइभ फेस्टिवल टाइमाव दा सिरि रावबो गैया कालचार माने सब जिमान ट्राइबफोर दङ ना सब बेयाव माने प्रग्रामफोरखौ 17 ट्राइब नागानि लोगोसे बर'फोरनियाबो काचारिफोराबो सब मिलायनानै 17 ट्राइब नागालेण्डआव नागालेण्ड ओमफ्राय लोगोफोर दा जों थांगासिनो दङ कहिमायाव थानाय बड' ससाइटि दङ जे बिथांमोननि मेम्बार्सफोरखौ लोगो हमनो नै जों आदामोननाव सफैबाय बिथांमोननि बाजै बिदाव जिरायबाय दसे हाबलांबाय कहिमायाव ओमफ्राय लोगोफोर बे नानिया आदानि गिदिर फिसाजो ओमफ्राय बिथाङा नागा मिडियाम फरायनानै मेट्रिकआव माने फार्स्ट डिभिजन मोननो हादों स' जोबोद गोग्गाथाव खोथा नोंनो खोन्थाना होदो बाजैनि नामाव मोनसे फिल्म ओंखारगोन बाजैनाथ' जारिमिन अनेक दं नागालेण्डआव माबायदि फैनानै दा एकदम माने जिनि बिजनेस दा एकदम गेदेर बिजनेसमेन जाबाय दा बिराद मोजां मोनबाय ओरैबायदि दा गोग्गानो हागोन जे नागालेण्डआव फैनानैबो बर' न'खराव फैनानै माने जोङो साहा था ओरैबायदि जोंखौ मोजाङै रिसेपसन खालामदों सानाखैमोन जे बिदि अननाय मोनगोन माने थेंक इउ स' माच आदाना आरो माने जों प्राउड फिल खालामो आरो ना माने गुबुन हादरसायावबो जोंनि हारिनि मानसिफ्रा दङ इमान मोजाङै थांना दङ ओमफ्राय जोंखौ ओरैबायदि मोजाङै बरायदों थ' बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आदामोननिसिम नै बिथिं जिरायना दङ नै जोंना बाजैया नागा मा होनो बेखौ नागाखट समायथारबायलै एकदम गिलायथारबाय रेड एकदम नोंनि थाखायनो बानायनाय बायदि जादों स' लाकि माने भुटान पाहारावसो नुदोंमोन दा नागा पाहारावबो नुबाय नागा पाहारनि बर'
एकदम Này fungbai ang Thank you. Thank you deh. Razia एकदम Này bina nói ko na. Mother sini na. Thank you deh. दे मा बाजे है Này be naga necklace. अच्छा Nibo naga necklace ni be anggami ni ना jabai. देव मा बुटी बुंगोन दा Beko Anggami ketsu. anggami ketsu. Iko huwapura gane. Huwapura gane begitu na? Ikan deh bra, nengba. Gane lah deh. Horia, एकदम naga jabai. खुलुमबाय नागालेन्डआव माने कहिमायाव फैनानै नै नागा ड्रेस मोनबाय बाजैनि अननायाव गाननो मोनबाय दिनै Be हिन्जावफोरनि ना? Này be hinjaufoरनि. बे गानो अझै एकदम मोजां गानो Bagna pro matching jabai baca ni. समाय खाथारो एकदम गुफुर Này je. be angni आखाइजों खुद सुनाय. Oh, abai dia hasing beko mane mane बानायदों आरो ना. नागालेन्ड कहिमायाव फैनानै जों बेसे लाखि Thank you, thank you. Moजां नुदों ना रायजोफोर? लोगोफोर खोन्थादो comment sectionआव. जों मिलायदों Oh, pro matching mane ना? Thank you. Kemaniबो थायोमोन जोबना थाबाय. जेबो नङा, जेबो नङा. Complete family. Thanks जोङो. जों थांनो ओंखारबाय आदामोननि न'निफ्राय थ' थांनाय सिगां खनसे जों बयबो ग्रुप सेल्फि लानायदों आरो ना. थ' नै जों गासैबो सेल्फि लानोसै र'. cheese ओमफ्राय लोगोफोर दा आदामोननिफ्राय जों ओंखारबाय ओंखारनानै दा जों थांगासिनो दङ मोनसे चार्चआव ओमफ्राय बेयाव तारमाने मादार्स डे सेलिब्रेशन दङ लोगोसे बे जाबाय मोनसे बड' काचारि ख्रिस्टियान इउनिटि फेल'शिप थ' बेयाव जों थांगासिनो दङ थ' जों सफैबाय ओमफ्राय दा मोजां डेक'रेसन खालामदों मादार्स डेनि सेलिब्रेशननि थाखाय ओमफ्राय जों एक्चुअलि फैनायाव लेट जाबाय थ' प्रग्रामा अलरेडि जोब्बाय अब्लाबो बिथांमोना जोंखौ नेना दङमोन स' जों फैबाय ओमफ्राय जों बारा गोबाव खालामाबाव जों दिनैनो माने गुवाहाटि थांफिननांगौ नालाय जोंनि बे कहिमायाव गोबाव बोसोरनिफ्रायनो दिनै बर'फ्राबो बाहाय खामायनानै दंफैयो गुबुन गुबुन खामानि मावनानै दंफैयो जों बर'फ्रा आरो गोबां आसामनि गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्रायनो गासैबो बर'फ्रा रिप्रेजेन्ट खालामजोबनायानो दंफ्रामो बे कहिमायावबो बिदि जानानै जोङो बेहाय थानाय माखासेफ्रा गोबाङा ख्रिस्टियानफोरबो थाबाय थ' बिनि गेजेराव नैबे दा बेबो मोनसे बर' ख्रिस्टियान इउनिटि फेल'शिप होननानै केजिके बे कल'नियाव दङ बियो दा बोसोरनै रानिं जाबाय बिनि आन्दाराव दा जोंहा 26 फेमिलिसफोर दङ ओमफ्राय गासै टटेलि मेम्बारशिप हिसाबै उन्दै गेदेर लोगो लानानै गथायसे खालामो होननानै बुङोब्ला जोंहा 130 बिदि एराउन्डआव दंहैयो आरो माला एस्टाब्लिश जादोंमोन बे? बियो जोंहा 2022 आव एस्टाब्लिश जादों बे अक्ट'बर 2 आव Thank you. फालिनायनि दा डिमापुराव खुंदोंमोन नालाय मैया बेयावनो आलासिफोरखौ बरायनाय जादों बिथांमोना मैया डिमापुर सफैबाय बिना दिनैसो थांगोन होननानै ओंखारदोंमोन नाथाय बिसोरना प्रग्रामा चेन्ज जाबाय दाना कहिमाखौ नायगोन होननायखाय बिसोरखौ आंबो खावलायनाय जाबाय जे फै होमबालाय जोंनि कहिमाखौ नायना थांदो आरो बर' ससाइटि साइडनिफ्रायबाबो बिसोरो फैना थांगोन बुंनाया दा बर' जेरै बर' चार्चफोर दङ बिसोर एक्सप्लर खालामनायखौ नायगोन होननायखाय दा बिथांमोनखौ लानानै हरनबिलबो थांबाय जोङो हरनबिलनिफ्राय दासो सफैदों एसे गोबावबो जाबाय नोंथांमोनखौ नेहोनाय जादों मानो होनबा बिसोरबो फार्स्ट फैनायलाय जायगाफोरखौ नायनो गोसो जानाय सोब समावनो नेनाय जाबाय बिनि थाखायनो दा जि सम होनाय हिसाबै नोंसोरो सम होनाय हिसाबै नुजाफैबाय नोंसोरनि बिराद धन्यबाद होयो बयखौबो नुजानायखाय जोंनि ससाइटिनि साइडनिफ्रायबो मानो होनबा जोंहा गुबुन गुबुन जायगानिफ्राय थाफैनाय गोजा बयबो बेयावथ' आरो जोंफोरा उन्दै उन्दै खामानि मावना थानाय गोजा नालाय बे हिसाबै जों बयबो बिथांमोनखौ फार्स्ट फैनाय हिसाबै जोंनि सावथुनगिरि हिसाबै जोङो मुंदांखा बिनि हिसाबै जोंबो गोसो खुसि बरायनाय हिसाबै जों ससाइटिनि साइडनिबो बिसोरबो इयाव नुजाफैनायखाय बिराद धन्यबाद होयो बेखौनो थोजासे वेलकाम खालामो आरो Thank you.
ओमफ्राय लोगोफोर जों दा साहा लोंनोसै आरो केक जानोसै मादार्स डे सेलिब्रेशननि ओमफ्राय दिनै बिथांमोनखौ बाव लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय बिथांमोना दा जोंनि थाखाय प्रे खालामगासिनो दङ ओमफ्राय दिनैनो जों थांफिनगोन नालाय स' गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरखौ बाहरबाय मोजां मोनबाय लोगो मोननानै गोजोननाय थाबाय आरोबाव माने फिउचाराव लोगो मोनना नेक्स्ट The 30 बारबाय आं 32 बोसोर जाबाय कुइमाव थानाया गोबाव जाबाय जोङो गोदो फिसाफ्रा बोराय जावलायबायसो बेयाव हाबा जानानै मानानै ना गथ'फ्रानो बे सासेल' फिसायाबो जोंना जिया बर' हिन्जाव बैसो जानाय नुनाया बिसे साथामना साब्रैल' दंमोन आंनि फार्स्ट जेननायाव आरोना अरिजिनेल मबेलिमोन अरिजिनाला जोंना कार्बि आंलं माबानि हावराघाट ना हावराघाट बालिजान ओमफ्राय लोगोफोर बे हाजोआव न'फोरखौ नुनाया बेनो जाबाय कहिमा भिलेज बाराबस्ति होननानै मिथियो ओमफ्राय बे जाबाय एसियानि सेकेन्ड लार्जेस्ट भिलेज स' नुनो मोननानै बिराद गोजोनबाय ओमफ्राय दा जों फैफिनबाय बकाजानाव ओमफ्राय दा जों दङ बकाजाननि शक्तिनगर होननाय मोनसे गामियाव बेयाव थारमाने बिनि रायजोफोरा माने बैसागु मागिनायनि खाना आरो दिनै ओमफ्राय जोंखौबो बेयाव इनभाइट खालामबाय ओमफ्राय आंनि लोगोनि बिखुनजोमोनाबो दं बेयाव थ' जोंखौ थारमाने थांनाय सिगां बेयाव ओंखाम जानो माने खोन्थाबाय आरोना थ' जोंबो बेयाव ओंखाम जालांसै ओमफ्राय जोंखौ बेयाव बरायबाय ओमफ्राय गासैबो शक्तिनगरनि रायजो राजाफोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसेबाव साबायखर बावहरबाय जोंखौ एसेबां अननायनि थाखाय थ' थांनायनि सिगां दसे बिथांमोनजों ओरैनो मोसानोसै रंजानोसै लास्ट बैसागुनि लोगोफोर दा जों थांनो ओंखारबाय बेनिफ्राय बिदा लानोसै ओमफ्राय दिनै जों गुवाहाटीसिम थांनांगोन अलरेडि 9टा जाबाय थ' थांनायाव जोंनो हर जाहैगोन अब्लाबो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो आं बावनो फोजोबनोसै मानोना बिराद गोलाव जाबाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर ओमफ्राय मोजां मोनदोंबा अन्नानै भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथ'वाखैबा अन्नानै खालामदो ओमफ्राय लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार Bye-bye.